खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेखि हाबा मावा मानो हेंथा सोमजिगोन। फिसा फिसौ बाथ्राफोरनि थाखायनो नखराव गुलुं गुजुं सोमजिगोन। वृष राशि। नोंथांनि गेदेर खामानि मावनो लानायाव गुबुना बेरेखा महरै गसंथेगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मिथुन राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। गोब्राब हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनावनो रांखावरि जोबस्रांलांगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। नोंथांनि मावबाय थानाय खामानिया जौगालांगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। गोबां दुखु जारला सहायनांगोन। तुला राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन। नखराव बयबो खुसिजों साग्लोबसारगोन। वृश्चिक राशि। गोजानाव थानाय लोगोजों हरखाबै लोगो मोनलायगोन। गोसोआ रंजानाय मोनगोन। धनु राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो गावस्रालायगोन। मकर राशि। लामा हान्थिनायाव गेदेर जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। सांग्रां जानानै हान्थिनाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। मीन राशि। जाथि खुरमाजों गाज्रि मोनलायना थानाया जोबस्रांलांगोन। गोरोबलायना थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।